सिगाङाव खि खमजुरि देखायहैजायो मोजां दुगि दुगि फैसा गांलाब गांलाब देखायहैगोन आं बिसोरनि सिगाङाव र' मा मिथि लाबोदों सानदों बेबायदि हाराव हाथाव खुगासिनानै दाथा नोङो बेबायदियावनो हौवा मोनाखै फैसासो नुबाय गांलाब गांलाब फैसा आयै फैसा हा फैसा बबेनिफ्राय बिरबोखो बे एथ' बुरजा फैसाया आंनि जोबखाना आगै मनिला आंनि जोबखासो जाम्बि जाम्बि खोथा बुङो आंसो देरसिन हगारथ' सिगोन आंसो देरसिन बेफोरबायदि थाखा फैसाखौ जमा जमा आंनोसो होफैनांगौ बिनानावफ्रा खामायनानै बेसे मोजां आंनि बिनानाव मनिलाया ना आगैना बेफोरबायदि फैसाखौ मोननोब्ला महराबो मोजां जानांगौ गोसथोनोबो रोंनांगौ आरो गन्थं गुस्थिफोराबो लंजिब जानांगौ मिन्थिबाय नोंसोरबायदि बेबायदि गालि गाथि न'आव थाबाय थानानै बेफोरबायदि फैसाखौ मोना बेबायदिखायनोथ' दाख्लै फाब नांनानै थैहाबदों बियो साला बैयाव जों बोखाङावबा मा जागौमोन बियो आंहालाय बेखौनो फैसाखौ खरस जानो आंनो होफैबायसो सानदों बेबासो जाम्बा लौलानिफ्राय बोख्ल'नानै लाबोखो मा खालामजानानैबा गोसोथोदोंसो दा आंहालाय गोसोनायखायसो हरदों मालाय अननानै बेसेबां ससियेल डिसटेन्स थानानै आङो लोगो हमदों फैसाखौनो उफ होननानैसो सारनानै हरदों खननानैसो लाबोदों आङो आरो माखासे कन्ट्रलनो हायैखौ फनपेआव सोनानै हरबावदोंसो 10,000 माखौबा लेखा रोङैखायनो नेगेटिभल' साननो रोंगौ बिसोरो Yes, I am not worrying. Looking about you, justify. Integrated me. Why does you like about South Indian? Around medicine. Doctorate. Just like look. Animal साला. आबो सनिला बुजिबावासै बे दाबो जोंखौ लेखा रोङा होननाया दे हायोबा इंलिसखौ ट्रेन्सफार खालामना हो बर'आव बेखिसो आंनि ग्रामारखौ बुजिगोन चाइनानिफ्राय फैनायसो आंनि रावा आंनि वाट्सआ माखौ बुङो बुजिखाया बियो नोंसोरबो साइन्टिस्टनिसो राव बाहायबाय बेखौथ' साइन्टिस्टसो बुजिलायसिगोन जों पाब्लिकफ्राथ' बेखौ बहा बुजिबावनो थादोहाय मेंबाय आंहा रोंखाया माखौ एथ' देखायोथाय जायाफ्रा मा गावहालायनो महर मोजां जोंजोंसो हायाहाय बियो आंजोंनो हायाबो बियो नै खोनाबाय आगै बियो जोंनि असे बिमानि फिसा नङानो आलदाजों लाबोफाजानायसोनो ओंखायनो बेना एसे आलदा जेबो दोननो नाङा बेनो ओंखाम ओंख्रि औ जा सानजों जागोन ना आब' थ' थांसै रावबो नायखोमा फैयाब्रा बोलासो थांग'जोबसै होद ओरैनो थिखौसोलां फैगौ आइदे लहानि थौसे थिखोलायखादों आरो बियो वा डेन्जार लागाव वा लागाव बा हागौलै बिनानाव नोंबो बेनिखायसो फुंनोबो रोङा हाबनोबो रोङा गुफुर नायनो मोजां रोमोन्दै दै थायो बा दिनैसो मोनथिथारदां आंहाबो सोलोंनांगोन बिनानावजों र' मोजाङै एम लानानै नायनानै लाथारनां साला बिदिनो मालाबा जोंनि सिगां हाबा जागोननानै जोंखौ असनमान खालामगोन बियो
जानो होआ बिदि जानो होआ जोंबो बिनानाव नै आंबो सोलोंगासिनो दं फान्दो गेलेनाया आयु बिदि खालामनानै बेगेङा बाया आरो बोरैबा आखाया थेमल' बायदो गैला नों गथ' माखौ गल'नानै नायबाय थादों जायाफ्रामानो जाम्बिलाय इउटुब खुलिदो नोङो एबार डेन्जार फैसा खामायसिगोन लाख लाख माबा मोनसिगोन नोङो भिउस मोनसिगोन आरो पेजआवबो हगारदो डलार मोनगोन फल'आनो जेव जेव खालामसिगोन नोंखौ हौवाफ्रा खोनाबाय सिखार जोंहा आगै दहाय जे दुगे देखायफैनाया फैसा गांलां गांलां देखायफैनाया बिजामादै गोनांगा हाथाय गलायलायनाय हौवासोनो मानो हिनजाव गोनां होखारहरजादोंनो बिहारिजों मानो होसोहरजादोंनो नुनानै फेसबुकआव बारा जाजोब्बायना नै लासिं सिं आइयै मारै हौवा मोनबावनांगौ नों बेबायदिजों मिनिनोसो ओंखारो आं मोजां जोलैनि फिसा नंमारा जोंनि बिफानि असे फिसा नंमारथायानो बियो आइजों लाबोफाजानायसोनो बियो सोरबा माबानिसोनो बियो बांगालि ना माबानि ओंखायनो दा फिसाजोबो सनथारदों बेखायनो जुदा नुथारो माथो महरानो आलदा जोंहा सानैजों एसेबाबो एखे बे आलदाखा मेगनजों सानो नुवाखै बांगाल नुखायो आइयै बे देवना बुदोंलै साइसखा बायसिखा हारसानि फिसाया बर'नि फिसा नङाग्रा जोंनाव मा फैलावदों बियो मा सवाबिन सालाय जेरै फिदिंनो हादों एरै फिदिंथारदों नामा सालायफोरखौ बाहाय मालाय फिसालाया फैनो हायैखायसो अफिसाव थांनायखायसो बिफाखौ होफैहोदोंमोन दा फैसाखौ बेखौनो बुरिया गावनि फिसाजोंसो गोसोलायदों होननानै सोरखौबा लाबोफानानै रायफैलाबायनायानो खेबनानै हगारफायाखै बे फैफानाया आहा दा नङा होननानै होफिनगोन एडिट खालामदों होननानै क्लियारिफिकेसन होफिनगोन आंहा आंनि फेसबुक पेज गोदानाव औ भाइरेल जाखानायनि उनावलाय बेखौ एडिट होनाबालाय माथो होफैबावनांलाय नंगौबाबो नङाबाबो एडिट आजिखालि मुगायानो रटेसन माने एडिट जोबखासो उमुग मोनहाबो एडिट होनानै होखायो होदो जाम्बि नोंहाबो एबारहाय फेमास जादो नोंहाबो फेसबुकआव आब' इदिटसो आरो दुनियानि इदिटखा आगै नै मा होनहरदों नै क'क्राझार नोंहालाय माथो गार'सासो खोथा रायलायफैबाय थाखो बेवहायलाय नङैखौलाय न'नि मानसिखौनो नोंगौ बायदि डायलग होफैगासिनो बेहा नङा आरो आगै इदिटसो नङा दा मोनजाहैगोन जेरैबो लोगो जालाबायो बेहाथ' गार'बाबो अननो ओंखारलायलाङो आं बेखौबो नोंखौथ' अनखाया आं है फाग्लि बांगालनि फिसा लाजिनो रोङै आरो बेखौ लाबोनानै मा देखायफैदों बे आंनि खालामग्रासोमोन आखाइ थाइसेजों थिखोनो बोलोआनो गैजाया साथा आथिंथां माथां देहाखौ लानानै जा गोरा फाग्लिया बांगालनि फिसाया रांख्रेब सयमिया आंहा रोङा नालाय आगै नोंनिखौ नायबाय आङो गावनि नंखाया आंनि खासोमोन गावनि होननानै लानायखौ नुवाखै आंखौ फोरोंदे आगै मबाइलखौबो गालांबावबायसो दा गाख्रुबगारगोनसो आङो हे आफा इसोर आं गोदो मा हाबा मावामोन आंखौ मानो रावबो फाग्लायानो फसाया दिनैसिम हाबा जानायनि बैसो जाजेननायनिफ्रायनो 30 जन 40 जन हौवा नायबाय रावबो आंखौ फसायलाङा सोरबा हालुवा मावदामनानै जाग्राबाबो लासिखौ आंखौ मानो रावबो फसाया आंनि महरा एथ' गाज्रिबो नङाफा आं खथ' साइज मोखां लावसें सें गोजौ नायनो गुफुर खथ' साइज आङो होमबाबो रावबो फसाया सेंग्राफोरानो आफा इसोर आंनो जरा खालामनानै होथारदो आफा इसोर मा जानो गोसो बेखौनो जाहोजोबगोन आङो दाउ अमा बोरमा मैसो ना फिथिख्रि थुरि बोथिया मा जानो मिस्टि रसगल्ला गनेश लादु गासिबो होजोबगोन आं आफा इसोर आंनो सासेल' जरा खालामनानै होथारदो आं फैबाय फिसा नोंसोर सनिला अनिला सानैजों बिनानाव उन्दैसिनखौ लोगो नांनानै
बखिगासिनो दङ बेसेबां गिदिर फाब मावदों नोंसोर मानोना नोंसिनि रावखौ खोनानानै नोंसिनि बिमा बिफाया रागा जोंनानै दङ दा नोंसिनि बिमा बिफाया नोंसोरखौ सावहोदों हाबा जानो रोङैनि दा नोंसोर बे सावखौ फोरनोब्ला नोंसोर सानैया बिनानाव असे बायदि अननांगोन मालायनि फिसा होननानै बुंनो मोननाय नङा जुदि बुङोब्ला नोंसोर सानैया बे जोनोमाव हाबा जायालासिनो बुरिनानै थानांगोन आरो थालिर गायजानांगोन जागोन आफा हा बोरिया नोंसो फाग्लि गथ' आया आं बेखौ बुङाखैथ' जाम्बिलाय मोदायासो बुंहरदों गाखोनानै दंमोन आंनाव आं दासो हुस मोनदोंथ' आं मा बुङामोनलाय ए मोदाया नोंनाव साबदों आरो आगै बबेजों हाबा र' दांलाबायजाया दांबा सुवा सुथि जालाबायो ओरैनो सैथो मानसिनावसो हाबो मोदाया असैथो मानसिनाव थाया मिन्थिबाय नोङो जाय मानसिया मालायजों नासयजायो मालायजों नेवसिजायो मालायजों नाख्रेबजायो मालायजों बखिजायो बेफोरबायदि मानसिनावसो मोदाया थायो मानो होननानै बुङोब्ला बिसोरबायदि मानसिया सैथो जायो मिन्थिबाय नोङो आरो जाय मानसिया मालायजों नेवसियो लोगो नांनानै बखियो थगायो मालायखौ बिसोर मानसियानो जाहैबाय पापि बिसोर मानसिया जाहैबाय असैथो बिसिनाव मोदाया हाबा आंबो मालाबा आब' सनिलाजों लोगो नांनानै नोंखौ जि रायखुमानाय जायो आगै बेफोरसो फाब नांनानै हाबा जानो रोङासैदां आंहा आं मिन्थिखायो नोंनाव मोदाय दं दाबो होननानै नों आंखौ निमाहा होदो आगै बिब' साननानै निमाहाया ओरैनो होलाजायो फिथाइ सामथाइ गोदै गोबाब गनेश लादु मिस्थि ओमफ्राय नालेंखर एसे अरनो हानाय बेबो थोरसि गुयैयावबावसो 2000 थाइसे फैसा होबावनांगौ थालिर सिनि साम्फानि सायाव अब्लासो निमाहाखौ होनो हायो जों बायदिया सैथो मानसिया मैया आफानि फैसा बख'नाय 2000ल' दंमोन आंहा बेखौबो आंहा सोरबा नायनो फैबा बेदरजों ओंखाम जाहोहरनो होननानैसो दोनोमोन आंहा नायफैबाबो बेदरजोंनो ओंखाम जाहोहरनाय जायाना सयाबिनजोंनो जाहोहरनाय जायो बेखायनो आंखौ रावबो फसायलाङा खोमाना ओंखायनो हौवा गोदान नायनो फैयोब्ला बोरमा बिबु अमा बिबु बिथै संनानै जाहोनांगौ फैसाफोरखौ बेबायदि थिनानै दोननो नाङा बिनानावफोरनोबो गेजेर गेजेर दख'ना गस्ला होथारनांगौ दासो बुजिबाय आं आगै एबार फैसा मोनबाथाय आङो नोंनो 200-300निबाबो गस्ला दख'ना बायना होफैथारनोसै आगै ओमफ्राय बे सनायला फाग्लिनि खोथाखौ दालाखा बेबायदि जानांगोनबो नोङो हौवा मोजां मोननाय नङाबो मिन्थिनानै लाखा एबारनिफ्राय आंजों लोगो जा हौवा मोजां नागिरनानै होगोन आं मिथिबाय आरो एबारनिफ्राय आंनि थोरसि लथा जानायखौ सुफाखा नोंनि गस्लाखौ सुबा आंनिखौ सुफाखा होनबासो हौवा मोजां नागिरनानै होगोन आं जागोन दुगैफैनो नागिरदों साला बेखौ दिनै खिथेर लाथारगोन आं दिनैसो मोनसिगोन बियो खानायानो थिमा हामनाय बायदि मानलाबाय थायो मा सेम्पुजों लोब्बा खारबावगोन होनबा बे कफिया आयौ सोर फाग्लि बिदि खालामनानै दोनगोन रिमोनला जोबनाय नङा आयै बे फाग्लि आस्लावनिनो खामानिखा बियो मनिला खामसाव मनिला खामसाव आयौ मनिला खामसाव फाग्लि नालायथि बहा थांखो मा जाखो आथिं बायखो ना माखो फाबसो नांलायबायदां नोंहाबो सासेयाबो दहाय गाबलागासिनो दंमोन फाब नांनानैनो आंखौ बखिनायनि फाब नांखाथारबाय बे नोंनावबो लाजि गैयै बे माबा गोरिब फुरिया मोजांसो होनदों बियो बेहाय नोंखौ सोर सेम्पु लाबोना दोननो थिना आंनि दाम गोसानि सेम्पु बियो 501 थाखानि बायनाय साला मा आंखौ बुथारनो सानदोंमोन नामा बे सम्पथिखौ मोनजोबनायनि
साला सैमा बांगालि फिसाखायनो मोजां नङा बियो बिमा दा फालदानि फिसाखायनो थब्ला थब्लि लानानै एराव हरगोन मिन्थिबाय फिसाजो देरसिन आंहासो माबा सिनाय दङ बेहाय राइट्स दंसिनो मिन्थिबाय साला आन्डारस्टिमेट बियो सब समाय कन्ट्रल सिस्टार कन्ट्रल आं उन्दुनानै मेथाइसो जागासिनो दङमोन गोसथोनायजों रायराय बे बाथरुमाव आं हाबफैनोनो मोनाखै माबोरै आं सेम्पु फुननो मोनलायखो थगायसुलि खुगा फारनाया खोब दानफ्रा सिख्ला खोथा रायलायनो गोरोंथार बियो उदैसेयाव ट्रेनिं लानानै फैखानाया बांद्राय दाजा मिथिबाय गोदोना सामब्रे जागोन आंजों बुथारनानै फबफुनानै दोनबाबो नोंखौ बे जायगायाव रावबो आयं होनग्रा गैया टाउन सेबे टाउन मिथिबाय नोंखौ बुथारनानै बाथरुम सिङावनो फबनानै दोनगोन आं गेसाव मोनामलायनाय बांद्राय दाजा दे आखला मोजां सोलोंबा सोलों नै बियो नोमासो नम्बबाबो मालायनिफ्राय लाबोफा जानायानो खोब अननो रोङै अन्थाइ बिखा जाथारदों बियो बुथारनो सानदों आंखौ बुथारनो सानदों हागोन नों बेखौ दांफै बांद्राय नङै खोथाखौ दा बुंनो मिथिबाय नोंखौलाय सोर बुथारलाबायनांगौ गोदाव सोरावलाय गावहा आंखौ बुथारनो नागिरो बांद्राय फाबानो अबा जादों नोंना मिथिबाय गावनो हारसिं थैलाबायगोन नोङो बांद्राय जानला दा होनलाबायनो दाहा आंखौ आं खिन्थु नोंनि बे फाप बुंबाय थानायाव आं नोंखौ बिसोर सानथ्रासो दे गथ' नों माबा मोनसे खालामबाय जोंखौ बांगाल अजाबा बबेबा अजानाव थांनानै मिथिबाय हाबा जानो रोङैनि माबाखौ नोंनो होखाथारबाय जोंखौ खिन्थु खोथाया मोजां जानाय नङा दै गोथांबाबो दानस'नानै फबनो हागोन आं नोंखौ बेफोरबायदि खामानिखौ मावदोंबा फाबानो नोंसो उल्थानांगोन मिथिबाय जोंबो हौवा मोना नोंबो हौवा मोननाय नङा मा जोबदों जोंहालाय आंहा महरानो जोबदों ना आखलानो जोबदोंमोन न' बां गासिबो रोहो दंजोबो गारि मथर हौवाल'सो गैया दा हौवा मोननांगौखौ नोंनो खालामबाय जोंखौ गनाय नङा दै जानला मोनला दा खालामखा डेन्जारसोखा नैबेबो डेन्जारसो आं नैबे सनिलाया मागोना नैबे सनिला हाजोआरि नामखौ लायाखै मिथिबाय ओइ खुगाया नोंनावल' गैया आंनावबो दङ मिथिबाय जानला मोनला जेखौ गोसोआव फैयो बेखौनो दा होन नोङो फाफि खोथाखौ दा होनबाय दा बेयाव बेफोरबायदि फाफ खामानिखौ आं मावा नोंसोरसो मावो महर मोखांखौ नायाखै गावसिनिखौ मालायखौसो जानला मोनला बुंदों बाहाय बिदियावनो बुरिनानै थादों नोङो नोंहा जुदि हौवाफोरजों आयु आजां फसायजायोबा हाबा जानानै देखायलाय दाहायनो हाबा जानानै देखायलाय आस्लाखौ आरामसे गारसारनानै हरगोन आं नोंनो देखाय हाबा जानानै देखाय नायथारनो आं नोंखौ जों हाबा गिदिर लाग्रा मानसिया बेबायदि हाखु दाखु हाबा जालाबायनानै देखायग्रा नङा मिथिबाय जोंफोर जाहैबाय कुल बिराद गिदिर मोजां हाबा जागोन मिथिबाय नों बायदिखौ मेगन साहोनो हायाबा आंबो मानसि नङा नोंनि पास लागालाय मा नोंनाव गैखाया आं लाखायाबो नोंनिफ्राय OMG Uncle I don't like this timing about does not arriving just look at it I don't care why I feel poor about say nothing does me I will try again more again arriving so much जायाफ्रामा इंलिस रायलायलाबायनाय मालाय उन्दुनायाव डिस्टार्ब आंनि सिगाङाव रायलायनायखायसो नोङो आलदानि सिगाङाव दा रायलायखा लासिं जागोनबो गथ' रोङा नालाय सिबाय बुजियासै बे आयौ फाग्लिया बुजिया सयमा बांग्रिया डिस्टार्बखौ आब' लाबोलायबाय नै नोंना नावा आयौ मा लाबोलायखो नै नोंना नावा लाबोलायबाय गोसथोनाय हौवानिफ्राय माखौ नायबाय थाखो नारफै फाद' गाखोनो मोननाय नङाबो आयु एबारसो गाखोनो मोनसिगोन सालायनो मोनसिगोन र' आगै र' थाबलै हाथारला आङो गरमा फैदो स्टार्ट होदोब्रा स्टार्ट है नाङा थावजोबो आरो नों सालायनो हाया गोजौखौ नाङालै उनाव सालायबाय थागोन सालायग्रा मानसि नांगौ आंखौ नांगौ
रोङा गारा गोदाव सोराव बेन्डेज थाबलायनाय सोरनि स्कुटि खावना लाबोखोमबा बियो खावनाय जाबाय गोजोननायनिफ्राय लाबोनाया सालायाखैसो आङो दानो खाथि खालानिया खोनाबा बखिगोन आंखौ सिखिरि सुबुंफ्रा बायथ' उमुनिलाया उनला खारिया ना मावासो ओरै गासनबा ओरै थानाय ओरै हायखांबा ओरै थाहैनाय खामानि गैया रोंखाया बेथ' मुनिलाया माखौ एथ' गोरा जायो एबारबा सोरनि बिजाबखौ फथायलायखो बिबा बेन्डेज थाबलायनाय गारि लाबोनानै बदाम दाहोखा बे न' दारायफैजाखा लासिं सिं आं हले बायरालसो खालामफागोन सिरथा नोङो मेगन सादों नामा नोङो आंखौ स्कुटि नारफानायखौ थौ नारदो जोंहा थौ नाङा गाखोआ गाज्रि फारजि खावनाय स्कुटियाव मालायनि संख्ल'ना लाबोनाय गारियाव आंहाबो हौवा संदों बालन्दाबाबो सेलायबालाय हौवाखौ लाया आङो बिहारि जाया आङो स्करपिअ गोनांखानो गाखोना बेरायगोन आं आरो आंनि हौवाजों सोब्बै दाजाखा रावबो आरो बे न'आ आंनिसो आंसो थागोन बेयाव हौवाखौ लाबोनानै बाब्बारे गावनि बावनो बे नङा आंनियानो अबेनि मेगन सालायबाय बे मालायनि स्कुटिखौ ए नोंहाबो नोंनि होनबाय आंनि नाम गैबावा रागा जोंबा आंनाबो आलदासो खिन्थु नोंहालाय आंजोंनो जाखागोन ना हासिब सिबफानो थोरसि सुफानो जाया माथो आं नोंजों लोगो ओइ मनिला नन स्टप लाजिनो रोङै मालायनि बिहाव मालायनि बिफा गोसोग्रालाय मा मोजां जानोसि थाखा संख्ल' ड्रेस गाननाय लाजा नोङो बुरलायनानै बेबायदि माबा गस्ला गोदाव सोराव फिसा गाननानै थानो गावखौ खोबेखौ साननानै लाथाराखै बे बुहुद मालाय लागोब्रा फैलाबायनायानोसो आंनि आफानि सम्पथिसो बियो नोंना नोमाया हौवा गदाय लानानै नोंखौ लाबोफानायसो बांगालजों नोंहा जेबो मोन्थाय गैया बे हाया जोंनिसो अननानै एसे होबाय था नोङो हबे लिसु खनायाव ट्रिपाल सोंनानै होदां नोंजों जानला होनजाबाय थाग्रा नङालै बुलायबा खाथियाव फै बाहाय सियाराव जिरायलायनानै गोजाननिफ्रायसो डायलग हरबाय थागोन बाहाय फै हायोबा बेहाबो मोजां नङा बाहायनानै जाग्रासो आंखौ गेजेराव जाम्बि खालामथारदों नङा होमबा नोंसोर आंखौ बेहाबो मा जाबाय थादोंब्रा हौवा मोननो रोङैफ्रा खुमालाय मा जोंखौ बाहाय मा हौवा मोननो रोङै जाबाय थादों माल बिलाय सुनि फाफसालाय बेखौथ' नोङो फै सालि बुलायनोलाय फै ओंखारबो हायोबा दमबा फै बुलायनो फै गारियाव थाना मा लेखौ बखिदों फै आयौ फैलाय हो सालिखौ नै हो सालियाखौ नै फाग्लि आंसो बुलायनाङा नोंहा जा सानदों बिब' बिनानावसो बेखौसो होनांगौ बे आंनि उनाव दं हरलाय आंबो मानिया गारिखौ होनो आङो नै लामाननांगौ आंथ' मिथिया आंनो नांखागौ आंसो रायलायग्रोखादों नोंहासो मालाय गोसोनायखौ मा गोदोनिफ्रायनो सेनानै सानसेखालिबो आंखौ लांनो नागिरखाथारबाय नोंनि थाखायनो केन्सेल जाबाय हाबाया जेरावबो सेफोद हौवायानो उन्दैखामोन बे नोंनिफ्राय एबारनाबो उन्दैसिनखा बोसोरथामजों उन्दैसिमाबो जेबो नङा गोसाल' थिग मिलायलायनांगौ मिथिबाय ए हौवाफ्राबा हिनजाव उन्दै मोनो हिनजावफ्राबा हौवा उन्दै मोना हौवा उन्दै लाबा सामलायनानै जानो हायो जाम्बि लरलि नोंहा मेरला हौवा मोनगोन सम दंबावो नोंसो जाम्बि लरलिखायनो बिनानावजों बिहारि जानो लुगैलाबायबाय नोंजों जाया माथो आं बिहारि आरो हौवाखौ मारै मोनगोन हौवाया जोंखौ गोसोथोआनो हौवाखौ जोंसो गोसोथोयो बेनि आइडिया आंनाव दङ बे गोसोथोमालाय मा जानो आजिखालि नै जाम्बि हौवाया बै माबायावनो गेन्द्रा बिलावनो फैबाय थाखायो आरामसे मोनसे खनाना न' बायखाना दंखायो बेयावनो न' बायखानाव थांलायनांला लामायावनो एकदमबारे मानसिखौ नेनानै गारिनिफ्राय माबा मोनसे जाफ्लानानै थानानै लानानै फैसै खावसै थाखा फैसाखौ नों बोख्ल'ना हौवाखौ आं लागोन मा सिन्था खावसेयावसो नांगोन ना फैसाखौ खिन्थु हौवाखौ मोननाय नङाहाय नोंहा हौवा मोनबा उनाव थांदो आं बेखौ लानोसै मिथिबाय थाखा फैसाया नोंहा खावसे मोना नोंहा हौवाखौ लादो थाखा फैसाया आंनि बास जाबाय थौदो खावैनोसै न' बां बांला गारि बिल्डिं फैसा थाखा गासिबो आंनाव दंजोबखायो खालि हौवाल'सो खमि ओंखायनो आंनो हौवा मोनबानो जाबाय थाखा फैसाखौ नों ला बिनानाव जेबो नङा जाबाय दिनैनो थांसै आब' दामिनि बांद्राय लोगो जानांगौ लोगो बिदिजों जाया बिब' बिनानाव साहा खोलाहा हनै मानसि फैगौ एरसोदो एसे एरसोदो